गिबियावनो बुहुमनि गासै बर' सुबुंफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय। नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आरो आंनि चेनेलावहाय बरायनाय जासिहरबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन। जोंनि गेदेमा बिथां रन्जन दैमारि सारनि थाखायनो फैफिननाय जाहैबाय। फंनैसो बाथ्रा आरो सोंबावनोसै आं दिनै बिथां जोंनि दैदेनगिरि बिथां प्रमद सारखौ। बिथाङा मा बुङो मा बुङा आं मिथिया। जायखिजाया आंनि गोसोआव जा सोंथि फैदों बेखौ आं बुंनो नागिरदों। माबाफोर गोरोन्थि जायोबा आंखौ जोंनि बर' हारि आइ आफा बिदा फंबाय गासैबो आंखौ गावनि बिब' होननानै गावनि बिनानाव होननानै बर' फिसा होननानै आंखौ गासैबो निमाहा होबानो जाबाय। रन्जन दैमारि सारखौ थारैनो बख'नायनि राहा लामा दिहुनदोंना दिहुनाखै? प्रमद सार, नोंथां रन्जन दैमारि सारखौ हानायमानि बख'नो नाजादो। आं बेखौनो खावलायो। नाय बर' हारिफोर, नाय जोंनि आइ आफा बिदा फंबाय गासैबो साननानै नाय। दिनै बिथां रन्जन दैमारि सारा 60 बोसोर खामानि मावबोबाय। दिनै गावनि लाइफखौ सानोमबा गावनि न'खरखौल' साननायमोनबा दिनै रोजा रोजा रां खामायनो हासिगौमोन दिनै। नाथाय बियो सोरनि थाखाय सानदों? दिनै हारिनि थाखाय सानदों। हारिनि थाखाय साननानै दिनै बिथाङा जिउ जोबजासिम दिनै जेलाव थानांबाय। अब्ला साननानै नाय रायजोफोर, दिनै जोंनि बर'फोरनि गिदिर गिदिर लिडारफोर दङ। बिसोर सोरनि थाखाय सानदों? रावनिबो थाखाय सानालासे दिनै गावनि उदैनि थाखायल' सानदों। दिनै बिथां रन्जन दैमारिया जुदि 60 बोसोर जुदि गावनि उदैनि थाखायल' साननायमोनबा, दिनै गावनि न'खरनि थाखायल' साननायमोनबा दिनै बेसेबा क'रर रां खामायनो हासिगौमोन। दिनै बिथाङा दिनै बेखौ सानालासे दिनै 60 बोसोरा दिनै बर' हारिनि थाखाय नांबोबाय। दिनै बर' जातिनि थाखाय नांबोबाय। जोंनि इयुन जोलैनि थाखाय नांबोबाय। दिनै नांनानै दिनै बिथाङा मा मोनखो? दिनै NDB-फोरा दिनै बर' जातिनि थाखाय नांबोदोंमोन। रन्जन दैमारि बिथाङा जुदि बिदि नांबोआमोनबा दिनै बेसेबांबा आथिं सिङाव जोङो दासिमहालागै थानांसिगौमोन। जोंनि आबै आबौमोना बुङोमोन जों मोनसे समाव कास्रि होननानै गुबुन जातिजों मुगैजायोमोन। दिनै जोंखौ गुबुन हारियाबो एसे सनमान होबोबाय। बे सोरनि थाखाय? बिथां रन्जन दैमारि मोन सारनि थाखायसो जाबोदों बेफोरो। दिनै बेखौ मानो सिनायासै रावबो? दिनै ओंखारबो गासैबो जों बर'आ खौसे जानानै ओंखारबो। आरो आइजो माहारिखौ आं बुङो, दिनै जों न' सिङावल' थानानै ओंखाम संनानै गथ' फोरोंनायनि गेजेरजों गथ' फोरोंनायनि बिबाना नंगौ हिन्जाव माहारिनि, न'खर सामलायनाया जोंनि हिन्जाव माहारिनि। बिनि गेजेरजोंबो जोङो लानानै फै बिथां रन्जन दैमारि सारनि थाखाय जायहा इउटुब चेनेल दं बिसोरहाबो लानानै फै। आं जुदि माबाफोर गोरोन्थि बुङोबा आंखौ गावनि बिनानाव होननानै गावनि बिब' होननानै आंखौ निमाहा होबानो जाबाय। जोंनि बर' रायजो राजा नोंथांमोन, जोङो आफादखौ नायालासे जोङो गावनि हारिखौ साननानै इयुन जोलैखौ साननानै जोङो बिथां रन्जन दैमारि सारखौ बख'नो नाजानांगोन आरो बुंनांगोन। गासैबो जेसेबांखि रोजा रोजा जोंनि बर' सुबुंफोर दङ, गासैबो जुदि सोमावसारोबा जों रन्जन दैमारिखौ मोनथारगोन। बे खोथाया थार। जुदि सोरबाखौ जोङो आसि दिन्थिना बुंगौ नंगौ, सोरबाखौ जुदि आं आसि दिन्थिना बुंगोन अब्लानिया जागोन बे मा रोंगौ? बे जेबो रोङा। दिनै मैया दाखालिसो इउटुब चेनेल खुलिनानै दिनै बेफोरबायदि सोरनिबा खोथा लानानै बे ओंखारबोदों। गावनि भिउ बारायनो थाखाय, गावनि चेनेलखौ बारायनो थाखाय ओंखारबोदों। बिदि साननो हागौ। बिदि आं साननानै दिनै ओंखारबोआखै। जोंनि बर' आइजोफोरा बुहुद खम जानानै दङ। बिदि रावबो ओंखाराखै। बेनिखायनो आं दिनै ओंखारनो बाध्य जादों, ओंखारनांगौ जादों। बिथां रन्जन दैमारि सारनि थाखाय आं रावनिबो थाखाय ओंखारबोआखै। जोंनि बर' जातिनि थाखाय ओंखारबोदों। आरो बिथां नै मैया दाखालिनिफ्रायनो नुगासिनो दं आङो। बिथां राजु सरकार बिथाङा जुदि गुबुन जातियानो जुदि गुबुन हारियानो जुदि जोंनि बर'नि थाखाय नांनो हायोबा जोंनि बर' जातियानो मानो नांनो हाया?
मानि थाखाय नांनो हाया नांनो हागोन बे खोथाया सैथो जोङो रावखौबो गिनाङा सोरबा मोजां बुंबा बेखौ गाज्रि बुंखागोन बे खोथाया सैथो मानसिनि खुगाया बुंनाय बेनिखायनो जोङो जोंनि हारिखौ नायनानै जोंनि इयुनखौ नायनानै जों ओंखारबोनांगोन जोंनो सारखौ नांगौ सारखौ जोङो हानायमानि जुजिनांगोन अब्लासो जों सारखौ मोननायनि आसा दं जोंनि सारखौ जोङो बख'नो थाखाय जों नांनो हानांगोन बि जुदि जोंनि हारिनि थाखाय नांनो हायोबा जों सारखौ बहननायनि लामाखौ मानो दिहुननो हाया निश्चय हानांगोन जोंनि लिडारफोरखौ जों बुंनांगोन नंगौ जों माइ गाब जोंखौ रावबो सिनाया नाथाय जेब्ला जों ओंखारगोन आइजो माहारिया ओंखारगोन अब्लाना जों हागोन बे खोथाया थार माइ गाब नङाबा माब्लाबाबो माइरं जाया माइ गाबनिफ्रायसो जोङो माइरं जानो हायो बेनिखायनो जोङो ओंखारबासो लाबोनो हागोन जोंनावबो मोन्थाय दं बुंनो हानाय मोन्थाय दं जोंनियाव पावार गैया अबेबा जों गोजानाव थांनानै स्टेजाव बा अबेबा मिटिं दावथिङाव थांनानै बुंहैनो हानाय जोंहा पावार गैया मानो होनोबा जों माइ गाबसो नाथाय जों बर' हारि बर' होननानै जों गावनि सिनायथि दं गावनि हारिमु दं गावनि रोंगौथि दं गावनि बिमानि राव दं जों बुंनो हानाय मोन्थाय दङ बर' होननानै बेनिखायसो आं दिनै ओंखारबोदों आंनि बे फिसा चेनेलावहाय रन्जन दैमारिनि थाखायसो बुंदों आं रायजोफोर रन्जन दैमारिनि थाखाय जों गासैबो नांनांगोन रावनिबो थाखाय नङा जों रन्जन दैमारि सारा ओंखारबोनो हायोबानो जों एसे सान्थियाव फैनो हानाय दिनै बिटिआर सुक्ति जादों नंगौ बे खोथाया सैथो बिटिआर सुक्ति जानानै दिनै जों मा मोनखो फिन आरो गोदोनि बायदि समानो फैफिननो हमदो लासै फैफिननो हमदो दिनै अबेबा थांबा जोङो मुगैजानाय अबेबा थांबा जों नासयजानाय दिनै मानि थाखाय बे माने गावनि सनानि मानसिखौ मोनगौ हानायखाय माने रावबो नायफिना नामा लिडारफोरा दिनै बिथां रन्जन दैमारियाबो 60 बोसोरा दिनै बिथां रन्जन दैमारि साराबोथ' बि गावनि थाखायल' साननो हागौमोन अब्ला बि गावनि थाखाय सानालासिनो दिनै सोरनि थाखाय सानदोंमोन जोंनि थाखाय सानदोंमोन जों बर' जाथिनि थाखाय सानदोंमोन अब्ला बिनि थाखाय जों मानो दा साननो हायाखै बिनि थाखाय जों मानो साननो हायाखै हानांगोन निश्चय हानांगोन जोङो गासैबो साननो हानांगोन सार नोंथांखौ आङो गले गले बुङो आं नोंथांखौ बर' हारिनि दैदेनगिरि होननानै आं नोंथांखौ सिबियो बेनिखायनो प्रमद सार नोंथां हानायमानि बहननो नाजा बिथां रन्जन दैमारि सारखौ बुहुमनि बर' रायजो राजा नोंथांमोन आं जुदि माबाफोर भिडिअनि गेजेरजों आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव माबाफोर जाथावै गोरोन्थि बुंदोंबा आंखौ गावनि होननानै आंखौ निमाहा होबानो जाबाय बेखिनियावनो आङो दोनथ'नोसै जों बर' आं बर' जों गासै बर' जै बर' हारि